खुलुमबाय लोगोफोर आंनि संख्रि गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायफिनबावलायबाय आरो ओंखाम संग्रा बायला लानिफ्राय जा दं बेखौनो देखायबाय आङो बायला मालाय मा जानो जिला मालाय जानो गावनि आंगोआ आंगो बायलाबाबो जिलाबाबो ओमफ्राय अबावथो गोदान गोदान देखायनो हानांगौ जाखो गैयाबालाय जा दं बेखौनो देखायबाय बायलाबाबो जिलाबाबो बिदिनो भिडिअ खालामबाय थायो मा आं गिबियाव हनै फैसा बिबावबाय दा मेथाइया हरनानै बुजागोनसो आंजों एकदम जोङो दिनै बोरायजों आंजों माबा फोननो नागिरदों मा होनोमोनलाय न'आव रं फोननो नागिरदों आरो बेखौनो देखायनोसै होननानै आं भिडिअ खालामलायबाय आरो ओमफ्राय नै ओरै माबा लाफा ओंख्रि जानगासिनो आङो लाफा ओंख्रिखौ आं रुयोसो आं एकदम थाव होनानै जानो बायो आरो रुनानै जानांगौ सम सम ओंखायनो लाफा ओंख्रिखौ आं रुनानै जायो खारै एसे होनानै लेमोनस्लु गोथाव मोनो ओमफ्राय ओंखाम संखांबाय आङो ओमफ्राय फिसाफोरखौ माबायाव स्कुलाव ओंखारहोनानै हरनोसै मेगि संगासिनो मेगिखौ जानानै थांथोंसै लाफा ओंख्रि मोनथ'वाखै नालाय बिदिब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनब्ला नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो बिदिब्ला जाम्बायजाबि आइमोन न'नि कालारानो आंना बिदि बिथाङा फोनगासिनो आंबो एसे फोनदों आरो नै एकदम माबायाव नांलायनाय नङाबा फोनाखै नोंगोन ना फोननायखौ रावबो भिडिअ खालामग्रा गैया नालाय बिथां जोलायाबो खालामा नालाय नोंसोरसै मा होनदों मा होनदों जिरायदों बारा खोनालाया आरोखि रायनायखौ जायब्रें जुब्रें भिडिअ खालामबाय आं माथो न'आव थानायावलाय जायब्रें जुब्रें थायाबा बेसे देनो हानांगौ नेबायदां सोरबाफोर फोननो माबा नांगौबा मा होनोमोनलाय खामला हाजिरा नांगौबा लिंहरबानो जाबाय जोंखौ एकदम न'आवनो होख्लायबाय मानोथो 30,000 40,000 गारनांगौ जि दाम बिबाय 60,000 ना 40,000 बिदोंमोन एकदम बेखौ फोननायाव आरो पुटिं मारिनाय पुटिं बाद हो होननानै एकदम पुटिंबो मारियासै जेबो मारियासै एकदम हवाइट सिमेन्ट होनानै प्राइमार होनानैल' फोनबाय आरो जों न' गोजामखौबो एसे फोनफादेरबाय मोजां नुयो नै बोरैबा नुदों थ'यै फाख्रिनो ओरैनो नै बोरैबा नुदों प्राइमार होग्रोनांगौमोन खोमा बिदि फोनबाय खालामखौ बोरैबा नुदों खोमसियावसो मोजां नुगोनदांलै बेयाव थिं होनो नागिरदों नालाय ओरै खामसालि होथ'वाखैनो ओरै हमलासो अखा हाबा ओरै गलायो आरो ओमफ्राय बेखायनोथ' बेखौ होग्रोनोसै थिं होग्रोनोसै होननानै बेखौ फोनग्रोबाय कालारखौ भिडिअ खालामबाबो गैया ओरैबायदि खस्थ' र' एसे फोननायखौ देखायनोसै नांला बुंसा जाजोब्बाय जाथि खुरमा नांला बुंसानि जायोलै स्राङाव बिदि आरो सान्दुंआ नायनो हालायाखै माबायदि नुदों मोजां नुदोंथ' ना खाराब नुदों नोंथांमोनहा माबायदि नुदों खोन्थाहरलाय एसे रावबो खोन्थाहरनो थिनबाबो गोजानाव बिदि नुबाय आरो स्टेन्डार्ड खालामलायबावसो मेन मोद्लाद्ला खालार मोग्रोगौ खालार हौवानि खालार फसायनाय बे खालार होनायावबो नांलायनाय आरोखि एकदम आंहा बेखौ होआ बेहा बेखौनो दे होथोंसै होननानै गोसोबायदि मावथोंसै होननानै मावहोबाय आरो मा नांनायखौलाय मानो फुगारलाबाय थानांगौ गावनि रं होनायखौनो नायनानै थैनोसै खावबो जिरायनानै नायगासिनो मालाय मा होनदों समायबाय बारा समायासै मालाय नुवाखै आयं मालाय खावबो जिरायनानै नायगासिनो गावनि रं होनायखौ खथ्थ' साइज नुदों मालाय थिङाबो नै सेस दाउ गाग्लिनानै अखा हानानै माराम खाजाना दं दाउआ इनि माबायदि न'निफ्रायनो खारा लोखिरा गोजा लुबैदां गोमो दाउदै गला बायदि फुना होसै कमल बिमानाव बिबाय आरो आं गाइखेरखौ एकदम बुरजानो दिनै मोनलोंथारसिगोन र' आंहाबो सप्तासे बावबानो इसिबां गाइखेर लोंनो मोनलोंसिगोन खामानि मावखां दांखां दुगैखांनानै रं एसे फोनखांनानै ओंखारबोलायबाय नै आदा पथिनि बारियाव नोंसोरसै माबा मा होनोमोनलाय मोसौ दंफैदां मोसौ दसे गुमनानै लांसै
बोराया माबागासिनो मा होनोमोनलाय रं फुननोनो बेरेंसि बानायगासिनो आरो आंना मेले फिसाया आयु एसे गोजां दं फैदो सोना सोदो सोना सोना कुतुलि समबारि माइनावसोनो Doniana Skada somebody mainaw Skada sombaराव जोनोम जानाय आरो बेखायनो समबारि नाम दोनबाय समबारि ने नोंना समबारि दे नामा दे नों गांसो जादोंमोन सिखारदो दे सिखारदो थनाव थांसै न'आव थांसै ने सनाने थांसै फैदो दाख्लैनि मोसौ फिसाया बेनोमोन आरो बिमा नङा फै बिमा नङा बियो बिमा नङा फैदो आयौ खिदों गोमो खिदों नोङो खिथ'नो खालामदों बोखाना होनांगौ दाउ जानोसैलाय ने मामि जोंहा दाउ जानोसैलाय नों जागोन ना जाया जागोन नों मोनजाया दे नों बाबाजों आंजोंल' जागोन माइ जाबाय दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय आरो नै बिसोरजों उन्दैया उन्दुनानै दाउ बेदरखौ मोनजासै थारमाने मोनजायैनि जाहोना जाहैबाय गाबोन बिस्थिबार ओमफ्राय बिस्थिबारबाबो गथ'फोरनो होयो आरो ओमफ्राय गाबोन दै सान्थि लोंनो नागिरदों बिनि थाखाय होला आरो ओमफ्राय मोनजायासै बिस्रा दाउ सावनायखौ नायलायदोंमोन गोथावनो एकदम माबा होनोमोनलाय दाउ बेदर संनाय एरनायखौबो भिडिअआव लाफानो सानदोंमोन आं एकदम कारेन्ट गैयिनि थाखायनो लानो हायासै बेसेथ' दसे लानो बेखायनो लायासै आङो ओरैनो दाउ सावनायखौल' देखायनो हाबाय आरो दहायबो साहा लोंनायखौ देखायनो नंबाय बेफोरखौबो बावबाय मेलेमफ्रानो जाया भिडिअ खालामलायग्रानि मेलेमफ्रानो बेफोरबायदिबा बोरै जाबावनांगौनि बोरैबा फुलाला मोद्लिलि नुदों जिखुनु जाया बाय बायसै दिनै भिडिअआ एसेनोसै